एमपि इलेक्शनाव मोन्नैबो समस्थियाव बिपिएफआ बिजाथि थां आरो रावजोंबो एलाइन गैयाजासे गेलेगोन बे खाथां। जोङो बिपिएफ सेन्ट्रेल कमिटिया जोंनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गुबुन गुबुन जायगायाव जोंनि वमेन बिपिएफनि प्रग्राम सोलिबाय दङ। दा बे लेखायै दिनैहाय मुसलपुर जिल्ला बिपिएफनि बानजायनायाव नैबे जपादं मिलन सकआव मुसलपुर जिल्ला कमिटि बिपिएफनि जोंनि वमेन विंसनि मबिलाइज ग्रुपआ बेवहाय मोनसे प्रग्राम लादों आरो जों आसा खालामनाय बायदिहाय दिनैहाय बे मिथिङाव जोंनि जाखिनि मोनब्रै ब्लक दङ मुसलपुर जिल्ला बिपिएफनि बे मोनब्रैबो ब्लकनि वमेन विंसनि बिबानगिरिजों लोगोसे मावथि बिथांमोना बेवहाय लैहोर लैहोर नुजाफैदों आरो खुब गोजोनथाव बाथ्रा दिनैनि बे मिथिङाव गोदानै बिजेपि आरो इउपिपिएलनि माखासे आइजोफ्रा दिनै बे मिथिङाव जोंनि बिपिएफ दोलोआव जगदान खालामदों। बिनि थाखाय जोङो गावखौनो गोग्गानाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों। दा बिसेसकरि जोङो जोंनि आइजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि थांखि लानानै बे आफादखौ खुंनाय जादों, बे मिटिंखौ खुंनाय जादों जेन जोंनि साफ्रोमबो आइजोआ दानि परिबेसखौ हमदांनो हायो, लोगोसेनो जोंनि बिपिएफ दोलोनि जा थांखि बेखौ लानानै रायजो राजानि गेजेराव फोसावदिंनो हायो आरो लोगोसेनो सोलिबाय थानाय जा सरकारनि नीति आदर्श बिनि जा नुथाय बेफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव बुंफोरथिनो हायो, बेफोरखौ नोजोर होनानै बे मिटिंखौ लानाय जादों। निश्चय फैगौ जिहेतुके लकसभानि बिसायख'थि फैबाय दङ, बे बिसायख'थियाव जों मोगा मोगि खालामगोन बा बेवहाय बाहागो लागोन होननानै इतिमध्य जोंनि सेन्ट्रेल कमिटि बिपिएफ लोगोसेनो जोंनि आफादगिरि बिथाङा बुंखाबाय। जोङो क'क्राझार आरो अदालगुरि आरो मंगलदै बे मोननै बियाबाव जोङो केन्डिडेट होगोन बा बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो बे बिसायख'थिनि थाखायनो बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो बे मिटिंफोरखौ लानाय जादों, बे रोखा। बेथ' खौरां बिजोङाव ओरैनो ओंखारनाय होनना जों सानना लादों, जों बिदि जेबो रोखा फोरमान जों मोनाखै, गथिखे बिनि सायाव आं माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं जेबो साना। बिसेसकरि बिटिसिआव दानि जा परिबेस दानि जा नुथाय बेखौ नायनानै बे मोननै समस्थियाव बिसेसकरि क'क्राझार आरो अदालगुरि दरं अदालगुरि जा समस्ति बेवहाय बिपिएफनि हेंथायै सोरबा गसंथानो हागोन बेखौ जों सानाखै, जोङो नुहुराखै, गैया। जोङो थोंजोङै बे मोननै बियाबाव जोङो एबार एमपि जिथु बिसायख'थि जागोन बेवहाय जोङो बाहागो लानायजों लोगोसे जों गाजा गोमजायै ओंखारलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। दिनै वमेन बिपिएफजों लोगोसे सेन्ट्रेलाव थानाय जाय महिलाफोर दं, आइजो बिपिएफनि कर्मिफोर दं, ज' जानानै जोङो मोनसे मबिलाइजेसन टिम लादों। बेनि थांखियानो जाहैबाय माने प्रत्येक डिस्ट्रिक्टआव आइजोफोरनि अबस्था बोरै दङ, सांगठनिक भाबै माबायदि दङ बेखौ नोजोर बोनायजों लोगोसे मोनसे सांग्रांथि मेल, राजनैतिक भाबै सांग्रांथि मेलखौ लानाय जादों आरो बेखौ वमेन बिपिएफ हिसाबै थांनाय 9 डिसेम्बरनिफ्राय लाजेननाय जादों। दा जों 10टा डिस्ट्रिक्टआव गिदिंगोन, जोंना मोनबा जोब्बाय, गाबोन सालबारियाव दङ, बेनिफ्राय बिजनी, बेनिफ्राय चिरां, बेनिफ्राय क'क्राझारा जोबखांबाय, ओमफ्राय गसाइगाव आरो पदबजरा जोबनायाव थांगोन। बेसेबां सांग्रांथि जादों? जोंनि नुनायाव आइजोफ्रा सिगांनिफ्राय बिपिएफ आइजोफ्रा सिगांनिफ्राय सांग्राङै दङ, खारन जों नुदों जे बिपिएफ महिला लिडार हिसाबै रावबो खिन्थु दस्रा दोलोआव थाङाखै। सोरबा प्राइमारि वार्कारफ्रा थांदोंमोन, नाथाय बिथांमोनहाबो फैफिनबाय। ओंखायनो जों सांग्रांथियै दङ, जों खौसेयै दङ। बुंनो थाङोबा आइजोफ्रा, बिमाफ्रा दोलोखौ हमथानानै दङ। बेथ' नंगौ, जों सिखार जागोन जे बिपिएफआनो बिपिएफआव हाबदों। बिपिएफ 2005 सनाव जेला बिपिएफ गठन जादों, बिथांमोना 17 बोसोर होनबाय थायो नङा, 2005 सनावसो 5 जानुवारियाव बिपिएफआ जन्म जादों। बे 2005 सननिफ्राय
बिपिएफ गठन जानायनि उनाव जेसेबां जोङो निर्बाचनाव इलेक्सन गेलेबोदों बहाय बिपिएफआनोथ' देरहाबाय थादों खुनु दला बै समाव बिपिपिएफमोन बिथांमोना सासेबो देरहाबोनो हायाखै आरो खुनु एमएलए खुनु एमसिएलए देरहाफेराखै पिसिआरनि समाव साब्रैसो देरहानो हादों दा बिदि हिसाबै गासिबो दंनाय माने देखन गासिबो बिपिएफमोन नाथाय मोनसे ढौ फैनाय लोगो लोगो परिबर्तननि नामाव थांनाय 2020 सननि जे निर्बाचन इलेक्सन बहाय माखासे बिपिएफनि कर्मीफ्रा आरो भटारफ्रा इउपिपिएलआव थांदोंमोन बा बिजेपिआव थांदोंमोन दा बिथांमोनहा आबार बे बोसोरथामनि गेजेरावनो इउपिपिएलनि कर्मखौ नुनानै बिथांमोननि दैदेननायनि दुरबलखौ नुनानै बिथांमोनहा आरो फैफिनदों बिपिएफआव फैनाय खोथाया नंगौ नाथाय बिथांमोना थांदोंमोन नङाबाथ' सिगाङाव जों नुखादोंना खुनु सरकारानो रावबो दानो हाखाखै देरहाफेरखायाखै दा बिथांमोना बिपिएफनिमोन खिन्थु परिबर्तननि नामाव थांनानै बिथांमोना आरोबाव अनुतप्त जानानै फैफिनदों बिथांमोना गावसिनि दोलोनि माखासे एजेन्डा थाखायो बिथांमोना गावसिनि एजेन्डा मथे बोसोरै बोसोरै गावसोर साक्सेस जानायखौ साक्सेस स्ट'रिनि थाखाय बिथांमोना बेफोर मिटिंखौ खुंबाय थादों खिन्थु बेजों जे माबा मोनसे भटारफोरनि गोसोखौ बोनो हागोन आं सानाखै खारन बिथांमोना खालि थगायनायल' थगायनायनि बादै बिथांमोनाव जेबो गैया